हाग्रामा महिलारिनि समाव एसेबां गिदिर गिदिर घटना जायाखै माने बिनि मास्टार माइन्डआ सोरबा नङा सोरबा दंथारो। जायनि खुगाया गाज्रिसिन बेखौनो गाज्रिसिन फेजेननो थाखाय गोजौ लेभेलनिफ्राय बिथोन फैदों। बे मिशनआ बे दाननिफ्राय जागोन। सोरनि बियाब जागोन गाज्रिसिन फेजेन जागोना? सोर बिजाथि जागोन बे गाज्रिसिन फेजेन जागोना? सोर गोलैगोन गाज्रिसिन फेजेन जागोननि बियाबाव? हाग्रामा महिलारि सारनि सरकारनि समाव सोर गन्डगल खालामदोंमोन बेफोरखौ आं रायखांनो एबा बुंनो एसेबो गोसो गैया। फेरेंगा सार आरो प्रमद बर' सारनाव थांना सोंहैग्रोदो। खोन्थायाब्लासो आंनाव फैफिन, अब्लासो आं लेखाजों दिन्थिहरगोन बेफोर जाथायफोरखौ सोर खालामा, सोरनि दैदेननायाव जानाय, बिसोर दा बहा दं, बुंदों बिक्रम दैमारिया। दिनै नोंथांमोना हाग्रामा महिलारिनि समाव गोबां गिदिर गिदिर घटना जाबाय, मानसि सिथारबाय, मानसि बुथारबाय, असान्थि खालामबाय होनना बुंदों। बेखौ खालामग्रा मास्टार माइन्डआ सोर? बेखौ मिथिनोब्ला नोंथांमोना फेरेंगा सार बिथांनाव सोंहैथां, प्रमद सार बिथांनाव सोंहैथां। मख'नो गोनांदि बिपिएफ हानजाया सरकाराव गैयाब्लाबो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ नागारना हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैयो गरेस्वर बियाबनि देवलखुसि प्राइमारिनि बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा। जायफोर राजनीतिक दैदेनगिरिफोरनि खुगाया बांसिन गाज्रि, बेखौ गाज्रिसिन फेजेननो थाखाय गोजौनिफ्राय अर्डार फैदों। जों नुबाय थादों गोबां दैदेनगिरि दङ जायफोरा गाज्रि भाषाजों गाज्रि रावजों राजनीतिनि बाथ्राफोरखौ बुङागौमानि बिथांमोना गोजोना। बेनिखायनो मोनसे पलिसि लानाय जाबाय, अर्डार फैदों जे गाज्रिसिन राव रायग्रा बुंग्रा लिडार्स जायफोर दङ बिथांमोनखौ गाज्रिसिन फेजेननायनि मिशनआ जोंहा बे मे दाननिफ्राय जागोन। दा बेनिखायनो सोरनि समस्थिया गाज्रिसिन मेसेज होग्रा लिडार, सोर माबा बियाबनि जागोन, सोरनि बियाब जागोन आरो सोर एमसिएलए जागोन बेखौ उनावसो मोनथिसिगोन। दा नोंथांमोना बुंनाय बायदि हाग्रामा महिलारिनि समाव एसेबां गिदिर गिदिर घटना जायाखै माने बिनि मास्टार माइन्डआ सोरबा नङा सोरबा दंथारो। आरो बे मास्टार माइन्डनि दैदेनगिरिफोरखौ जों बा आं बुंनो गोसो गैया, बेफोर दिनखौ आङो लाबोफिननो गोसो गैया। खारन बे दिना थांबाय आरो बे दिननि दैदेनगिरिफोरा सोर बेफोरखौबो आङो बुंनो साना। दिनै नोंथांमोना हाग्रामा महिलारिनि समाव गोबां गिदिर गिदिर घटना जाबाय, मानसि सिथारबाय, मानसि बुथारबाय, असान्थि खालामबाय होनना बुंदों। बेखौ खालामग्रा मास्टार माइन्डआ सोर? बेखौ मिथिनोब्ला नोंथांमोना फेरेंगा सार बिथांनाव सोंहैथां, प्रमद सार बिथांनाव सोंहैथां। आरो खोन्थायाब्ला आंनो फैफिनबानो जाबाय, आं खोन्थागोन। खोन्थानांगौ जायोब्ला आङो सावताल भाषायाव खोन्थानांगौ जानो हागौ, आदिबासि भाषाजों खोन्थानांगौ जानो हागौ, बांला रावफोरजोंसो आं खोन्थानांनो हागौ सोर घटनाखौ बै समाव खालामदोंमोन। बेनिखायनो बेबायदि दिनखौ जों गोसोखांनो एसेबो गोसो गैया। आं गासैखौबो आं लेखाजोंसो बुङो। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना बेफोरनिफ्राय गोजानाव थायो, जोंनि राजनितिकआ जेन मोजां भाबै थाङो। आं बेखौनो बुंबाय। थेंक इउ।